building no more. Give up no more, turn on my light. Hosting to experience something. Hello guys, welcome to my YouTube channel Bododi Vlogs. So लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय आं दिनै बिराद एक्साइटेड स' लोगोफोर नोंथांमोनाबो टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे आं मानि थाखाय एक्साइटेड जादों स' लोगोफोर आं थेवब्लाबो बुंना होनि आंनि बड'दि ब्लग्स YouTube चेनेलावहाय फाइनालि 1K साबस्क्राइबार जाबाय आरोना स' लोगोफोर दिनै बेनि थाखायनो आं बिराद खुसि ओमफ्राय बेफोर गासिबो जादों नोंथांमोननि अननायावनो जोब ओमफ्राय दा आङो नोंथांमोनखौ जेसेबां आंनि साबस्क्राइबारफोर दं आंनि फेमिलिफोर दं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कौटि कौटि साबायखर जासिहरबाय आरो नोंथांमोनाहाय जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोबां गोजान लामा थाबायबावनांगौ दं दासो थाबायजेननाय होननानै बुंजायो स' बेनिखायनो नोंथांमोनाहाय अननानै एसे सापर्ट खालामलायदो जाहाथे बयबो जौगालायो स' ओमफ्राय दायो आङो थांनो नागिरदों 1K जानायनि सेलेब्रेसन खालामनो लोगोफोरजों ओमफ्राय आं दा थांगासिनो दं सरलपारायाव थांगोन आरोना स' ओमफ्राय दा सोर सोर थांबागोन आं बिथांमोनखौ दिन्थिगोन आरोना स' थुदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो वेलकाम टु मा जाखो बे उल्टापानि सरलपारा स' बयस जोङो दा थांगासिनो दं सरलपारायाव ओमफ्राय जों दा दिग्लिपारा गेटआवहाय मोनबाय आरोना माने सरलपारा हाबजेननायावहाय ओमफ्राय नोंथांमोना लामाखौ नायदों माबायदि ओमफ्राय फार्स्ट अफ अल आङो एसे इन्ट्रडिउस होगोन आरोना आंजोंहाय सोर सोर थांगासिनो दं नैबे जोंना जाहैबाय लकेल एक्सन ग्रुपनि कामान्डार ओमफ्राय आरो ओरै उनाव दङ गोबां मानसिफोर नै दा मोजाङै दिन्थिगोन ओमफ्राय लामाखौ नायगासिनो नायदो माबानि बेसेबां दावराव जादों मिथिदों नोङो माबादि गथ'ना नै उमुगाबो ओरै दाबायनो गथ' मालाय माबा हांमा थादों नोंसोर एक्सन ग्रुपनि कामान्डार जानानै गामियाव हमजेनदोंबो जोङो आंहा गामियाव स' बयस जोङो दा नै उल्टापानि मन्दिर मोनबाय उल्टापानि मोनबायानो बारा गोजान गैला सरलपारा मोनना स' नायदो नै गाइसमोन उल्टापानिया माबायदि बे जाबाय उल्टापानि बाजार एसे देखायहरनि ओरैजां थान्दा बायदि दा ओरै लोंदों दा उल्टापानि बारबाय थांगासिनो सरलपारा सरलपारा जायगाफोराव थाफैनाय बायदि मजायानो एसे आलादा ना प्रब्लेमा ओरैनो खालि दैनिल' आरोना दै ओमफ्राय लाइनाबो दा सलार दंजोबसै न' गरे गरे सलारासै नुबाय बेफोरसो न' मोजां बयाव सिगां ना जा साइज दं गावदां मोनलाङा खिन्थु ओरैनि सिख्लाफोरखौ गावसोरनो लाखिलायजोबो माला गय बागान ग्रोम ना मालिक फैसा थाखाबो दङ खालि बिसिनियाव दैल' रोगानांगौ प्रब्लेम गैला सरलपारायाव समान बानायजोब्बाय साबसिनब्रा गोबाव जाबायमोन फैया जोंनि जायगायावनो बेफोरबायदि न' गैबावालै नायलाय दा सरखारनि गंफा गंनै मोननायखायसो एसे दुगा जानो हासिगोन जोंथिंजाय गाइस स' जोङो दा फैनानै सरलपारा हाबनायखौनो मोनफैबाय आरोना माने अलमस्ट सरलपारायानो मोनबाय नोंथांमोना फैफेराखैबा एसे लामाखौ नायनानै ला आं देखायनि नै बेयावहाय माने लेफ्ट राइट मोनगोन आरोना ओमफ्राय ओरै राइटथिं थाङोबा सरबां मोनहैगोन ओमफ्राय ओरै लेफ्टथिं थाङोबा सरलपारा पिकनिक स्पटखौ मोनहैगोन आरो सरलपाराखौबो मोनहैगोन ओमफ्राय नै नायदो नै हौरै गोजानाव हाजो दं माने नुहुरदोंना नुहुराखै एसे गावनि मेगनखौ फेदेरनानै नायदो ओमफ्राय दा लामाखौ एसे देखायगोन आङो बिराद मोजां आरोना भिउसाहाय बेयावहाय लामाफोरा माबायदि मोनदों मोनफैबायानो सफैहां जाबायानो मोजां बरिया लामाया सिगांनिफ्राय मोजांसिन जाबाय सिगांनिफ्राय लामाया मोजांसिन जाबाय मजा खात्ताय जेर होननायसो जानोसै बिल्डिं नुगासिनो दं मालाय हनै सरलपारा होनबाथाय मजालै नायदो नै बिराद गय बागान दं Mas na kaya na? Ali.
माने ओरैजाय साख्रि बाख्रि नाङा आरोना गय बागानजोंनो थैजासिम जालां फिसा फिसौ जालांजोब गोसोबायदि नङा होमबा गोसोबादि इन्जय खालाम माने बेयाव बेमार आजारा बिराद खम खोमा आंनिबा माने बेयाव पलुसननि खुनु माबायानो खोथायानो फैया नेचारेल बार जा फिसा फिसा दखान दङ एभ्रिथिं मोनजोबो गासिबो ओरैजाय बेयाव जाग्रा लोंग्राफोर जुदि लाबोबायाखैब्ला बेरायनो फैनायफ्राव जेराव बायनो हायो आरोना बेयाव ना आसलथे फैसाल' थानांगौ आयौ सिबो ओमफ्राय माबाजोब साब बिफांजोब बिफाङाबो एकदम बेसेन गोसा जोब फुरा साल बिफां साब बिफां दंजोबो बेयाव बेसेन गोसा दंफाङा माने सिदाफोरबो दंदां ना बेयाव सिदाखौ बेसेन गोसा दंफां टटेलि साब जायो फुरा साब आयौ एक नाम्बार लामा नासिनो हाया माने स्कुलफ्राबो बिराद मोजाङै डेभेलप जाजोब्बाय स्कुलफ्राबो इंलिस जोङो दा सफैबाय सरलपारायावहाय बे जाहैबाय सरलपारा डेभेलप ना डेभेलप होनोबा बेफोरखौसो होनोब्रा ना ओमफ्राय जोङो थांगोन ओरै राइट साइडथिं ना दा सरलपारा पिकनिक स्पटआवसो सहैबाय ओमफ्राय दा नोंथांमोना देखायनोसै नायदो नै सरलपारा गैयामोनथ' फाइनालि सरलपारा सासेल' गैयाब्रा बे सिख्लाखौ नुवाखै हनै फाग्ला हारसिं फैयो बे जायगायाव नुबाय ओजा गारियावहाय दोननांगौ ओमफ्राय ओरै थांनांगौ ओइ थांसै मजा फैयोलै ओइ बे दालांजों गारि बारजायो नामा हनै बारजालै दालां नङाबा बारजायो गैया बरिया नै दखान जोबबाय ओरैजों सरलपारा बयस आयौ हनै माने दाथ' गोलोम बोथोर जालायबाय माने बिराद दुगैनो मानो मानसिफ्रा बिराद लुगैयो ना माने गरमावहाय थान्दा लुगैयो नोंथांमोनाहाय थान्दा लुगैयोबा दुगैनो गोसो जादोंबा सरलपारायाव फैनानै दुगैफैनो हागोन बिराद कुल आरोना जायगायाहाय बिराद मानसिफोर फैदों लोगोफोर नै नायदो जोङो दा माने सेलेब्रेसनखौ बै नुहुरनाय बैग्रि बिफाङाव बानायनो नागिरबाय आरोना बिराद सान्दुं आरोना एकदम अबस्थायानो नायजाखा नायदो नै जायगाफ्रा फुरा खुलाखा आरोना नायदो नै बयस केकआनो गलिबोजोब्बाय माने लामा गोजान ना ओमफ्राय मालाबा हाफिनसै बाय दा वे दिनै जास्ट ओरैनो पार्टिल' जासिगोन ना गाइसमान माने केक हानाय जासिगोन नंला माने केकआहाय गलिबोजोब्बाय आरोना लामा गोजान ना ओमफ्राय नै नायदो एसे नायनोबा बाराद्राय गाज्रि जायाखै मोजां गलिजोब्बाय नैबेयावनो गलिदों मालाबा हाफिननोसै केकखौहाय गाइसमान ओमफ्रायो केकआ बिराद गाज्रि जाबाय आरोना लामायाबो बिराद संख्ल'बोनाय ना ओमफ्राय टाइमाबो बारा जाबाय ओमफ्राय गरमाबो अभार ना ओमफ्राय बेजोंनो गलिबाय आरोना ओमफ्राय दिनै जास्ट पार्टिल' जासिगोन आरोना ओमफ्राय केकखौहाय मालाबा हाफिनसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो ओइ बयस जोंना एसे पार्टियाहाय सुरु जानोसै नै अर जरायहांबाय आरोना ओमफ्राय दा दिन्थिगोन फेसिलिटिया नैबे अमा बै दाउ जाहांबायलै नै जोंना पार्टिया रेडि जाहांबाय ओरैजाय नै बेदरफ्राबो हौरै सामब्राम बायदिसिना सुदों
सोरबाफोर सेक होनो रोङाबा अन्थायाव बेबायदि जाबनांगौ ओमफ्रायसो सेक होनांगौ नङा होमबा बिदा हौराय जेनबाय नै जोंना बा जाफानिसो जोंना सारायाबो नै खोमा फारसे गैलायलाया मानसिखौनो मानजिग्रा नुखायोलै बेखौ जोंना सावग्राया रेडि खालामबायबो बेसेबां टाइम लागोन बेलाय नांगौलै सिगाङाव आधा घन्टानि बारा ना 1 घन्टा एटलिस्ट अरा नै जोंबाय माखासे लांसै गिदिर गिदिरखौ होफैदोब्रा बेयाव गासनदेनबाय नै थायो नोङो ओरैनो खामानिसो नङा होमबा आखाइ हमै हमै आगैदा मोसासैनो आरानो माबा ओरैसो फैबाय दहाय ओरैसो थांदोंमोन सोनाबहासो थांदोंमोन दहाय ना जाहांबाय दा जांबाय जागे लासैनो रावने बयलाराबो जाहांबाय दैल' होनांसिगौ अमाफ्रा दिसिलै खेला दिसि अमाखौ जों लाबोला सिखोन हायो जों जादों स' लोगोफोर नै जोंना जाग्राया रेडि जाबाय नै संख्रि दासोलै जाग्रायाव बेदराव संख्रि जाला जानोसै एसे ओमफ्राय नै जोंना आइटेमफोरा जेबो गाज्रि बुस्थु गैया दै ओमफ्राय नैबावबो दं बयलार दं आलदा सिस्टेमनि आरोना एसे गाइसमोन ओमफ्राय नै ओरै ओंखामबो संदों वा बर्थनाथ' 1965निसो नै ओंखामा मोनबायानो दा जोंना नैबे एक्सन ग्रुपनि कामान्डारा दा एसे मोसागोन ओमफ्राय नैबे टिउसन मास्टाराबो गोजा नुलायलायबावदोंसो हनै बेना स' बयस नायदो नै जोंना जाग्राया रेडि जाजोब्बाय जेबो गाज्रि बुस्थु गैया दै नै गिदिरा नायलांबाय थादो ब्लगखौ दा दैयाव दुगैगोननोसै स' बयस जोङो दा जोंना पार्टियाहाय जोब्बाय ओमफ्रायो दा एसे दुगैनोसै ओमफ्राय दा दुगैनायखौ एसे नायदो आरोना ओमफ्राय दैया माबायदि नायदो नोंथांमोनाबो फैयोबा जाहाथे दुगैनो हानाय बायदि स' थ' बिदिबा नायबाय थादो भिडिअखौ बरिया ना बरिया स' गाइस जोङो दा दुगैनो नागिरबाय आरोना ओमफ्राय नै गामसाबो लाखाबाय दुगैनोसै ओमफ्राय नै माखासेफ्रा दुगैखाबायबो ओमफ्राय एसे इन्जय खालामसै ओमफ्राय थांनोसै आरोना एटलिस्ट ओमफ्राय दा जाबाय 6:30 जाबाय खोमा टाइमाहाय नायाखै आङो